इ लामायाव मोनासि जायोबाथाय पुरा सेंग्रा सिख्ला जमा जमा नुखायो माने खामानि मावना फैनायसो दै पार्कआव फैनाय नङा नायनो हागोन लामाफोरा माबोरैहाय बार हिट खामानि कि गुड मर्निं गाइस दिनै लामा लामा बेरायनायानो खामानि थ' गाइस लामा लामा थाबायबाथाय ना जुदि दैफोर गांबाय बायोबाथाय ना इयाव दैनि नलि दंखायो इयाव थांनानै दै लोंनो आरामसे हाखायो टेनसनानो गैया दैया मार मोजाङैनो लोंनो आरो नै जिथु बुस्थु नुहरदोंना इयो माने फेक्टरि नङा दै इयो मोनसे स्टेडियाम बायदिसो माने सिङाव थांना फैखांबाय जोङो स्टेडियाम बायदिसो नुयो माने लामा लामा बेरायगासिनो मानसिया दिनै बया खम खामानि मावाखै जास्ट ओरैनो बेरायगासिनो माने थांगोन आरो जेराव मेराव थांलाबायबाय थागोन बिदिनो माने एकदम खर'आव लागै थांना फैथारनोसै खर'आव लागै थांना फैथारनि मा नुयो नायना फैनोसै इ गारिखौ डेन्जार नुयो बे डेन्जार बुस्थु बे खात्रा बुस्थु दं बे फेक्टरिफोरावबो थ' नैयो जाहैबाय स्राबनि गुदाम मालायनि गुदामाव दंफैयो जोङो लामा लामा बेरायना फैखांनानै सासे लोगोआ खामानि मावो आरो ना इयाव ओमफ्राय इखौ माने माथो होनाय बाजिनो इसोर खामानि मावबाय थानाय गुदामाव हाबनानै दसे नायफैबाय जागाया हिटआनो एसे आं भिडिअ खालामबाय आरो